नायदो मोजां जोलै जाथ्रौ बे बैसागो बोथोराव बिदि बादामालथों माथों ड्रेस गानना मोसाबायो नायदो इल' बावबायलै जोंखौसो बैसागो बोथोराव इल'बाय जोंखौ बेबायदिखौनो गामिनि सिख्लाफ्रा मोसानो ओंखारफायालै बट माइसखायनोथ' मुदानो मोजां नोंखा नोंसिनिया बबाव ओंखारनांगौ जाखो नोंसिनि आगरफ्रानो मोजां नङाबालाय नै नोंसोरो लाजिया दाख्लै एप्रिल खालाय सिखा खुदुंनानै दामजानाय थाबावाखैसो आं आंनावथ' दामजाबावगौसोमोन नोङो खोन्थानो ना खिन्थाबावाखैसो आङो हाट नोंसोरलाय बैसागो मोसानो फैदोंना हट मफिनि स्किलनि फैदोंब्रा जेराव माइनावनाव अनलायनाय औ बोरैबा नामा सानैखौबो हिन्जाव सेरेग्रा बायदि नुखायो असाइस बैसागो दाउखो आयु आदा थाम्फैखौनो सिनायलायाखै आं हामाथो मोनदों जैलाखौलाय नै आदामोन नोंसोरहाबो महर दं जानायमोनबा गुबुनफोरबायदि जरा आखाइ हमलायना बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायनि फेसबुक वाट्सएपआव पस्ट होनो हागौमोनहाय नोंसिनि महरा दैज्लांनि फोथाराव आलि खोनानै सोमहाबनाय खायलेमा खुलेमा गोजासो नोंसोरजोंलाय सोर थांफाबायनोहाय आदामोन नै माथो जोंखौ जेल बावबाय आगैमोन नोंसोरबो गेमसनि हेलेनामोन बायदि समायना महर जानायमोनब्ला नोंसोरखौबो केटिएम बिउनि खिथुन लाना बेरायगौमोन जों आगैमोन नोंसिना माथो दैज्लांनि फोथाराव माइ गायनानै नानेखा जाजोबनाय गोजासो नुदों बहाबा नानेखा जानाय जोंखौ बारा सिन्था खालामनो हाया आदामोन नोंसोरखौ सामलायनानै नङाबा जायखौ हास्थायदों बेजोंसो गारजागोनबो बैसागुनि जंखायदोंसै आदामोन गाज्रि दामोन बैसागुआव सेंग्रा सिख्ला एदावलायाबा बैसागोआ समायालै आगैमोन हा माखौथ' संख्रि फानलुनि दावराव जाबाय थाखोब्रा गासिबो लागाबदो बिराद खालामोनलै बिसिना माला नै माथो आदाय मसो लायो औलै फंबाय हा जोंलाय मैया माथो ओंखारफायासै नोंलाय ब्रा सोलाबथाराखैमोन मैया ओंखायनो दिनै हारसिंबाबो हख्लायबोथारबाय आं ओइखौ इसे नागिरहैनो र' दंखोमा मैयानिफोर राग्लायनाय दे थांनो दे जों सिख्लाय फैबाय दोनो दे जायगानिया बेनो जिखुनु हख्लायहैनोसैल' दे थांनो गोसायसो मोनलायसिगोन मोनबाय दंना गैयालाय मानसिफ्रालाय हे माथो देलायगासिनोसोलाय नै माथो आदाय मावसोलाय मालायफोरा दहायनो लोंलांजोब्बाय नोंहा दासो लाबो बे सिग्लिनायबाबो जागोन मैसो बोराय दै लोंनाय होनो आं गुगुनो सेंग्रा दै लोंनाय बायदि लाबो र' लायनि आं जिरायफै नै बेहाय जायोलै बेयावनो जागोन बैसागुआवलाय आइदै नै आदा जौआ आयौ आइदै बोरो खामफ्लाया गोथारनि आं खारदिलै आयौ खारदिलै फैबावथों नोङो र' फैबायना नाङालै फाग्ला नाङालै सासे साफाथारलै है दाबो मोना नालै नै खिफुखौ माबायसा
साला थैबायसो ओइ मोनाखै नङाब्रा दाबो बे हौवाफोरनि संनाय माबायदिबा संखोहाय देहाय मोनग्रोथोंसैल' सावरिफ्रालाय मा सावसाव रायलायगासिनो दंब्रा हायना मुलि जागोनाय फाग्लिफोर गाबा बबेनिफ्राय संला मंला फैलाबायब्रा मोनथाना मोनाखै मोनबाय फैदोलै नाबारो हे मोनबायनोहाय मोनबायनो थु थाइसेथु जिरायफै आजोमोन दे बेयावनो जिराय जिराय बेयावनो जिराय मा नायदों जिराय नै मोनगोनबो मोजाङै थाखा हेल' सना सिख्लाफोर गैयालै नै जों सेंग्राफोर गोजा ज' एसे बैसागो होनना लागायदों हट मा जाख्लाबोआ लोंख्लाबोआ जेब मोनखोब्रा आंलाय बोदों दो आगैतु हामथारला थु नै बैसानबो थांबाय थौदो जोंहाबो थौ बैसानखौ बामना लांदो खोमाहाय आं थाबायनो हाला मालायफ्रा सिख्ला सेंग्रा थिखोलाजोब्बाय आं बेखौनो थिखोलांसै जों सानैजों नोंनावनो थांखानोसै औ आदा सानै फिनो हागोन नालै दे होनबाय बैसागुआव सानै अफार मोनबाय आंहा